लोगोफोर नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेसनाव बरायबावबाय। लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोना मा सावरायनो नागिरदों नुनो मोनबाय जानांगौ थाम्बनेइलाव एसेब्लाबो। लोगोफोर बावैसो सिगांनिफ्राय सानाव हठात जोंनि 24 जानुवारि खालि जोंहा मोनसे गोदान एकर्ड जाबाय। बे जाहैबाय थार्ड बड' एकर्ड। बे थार्ड बड' एकर्डआव जोंहा मा मोननो गोनां दङ, मा मोनखा बेखौ जों बयबो मिथिखाबाय। दा बेयाव आं बुंनो गोनां गैलिया। आसा खालामो नोंथांमोना बिनि सायावबो मिथिनो लुबैलिया। बिनि सायाव सिगाङाव गुबुन गुबुन भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय हगारखांखाबाय। दा नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बे सुक्तियाव गासैखौबो बिथांमोननि गेदेमा सहि होनायखौ सावगारियाव नुनो मोन्दों आरो बे सुक्तिया जाना थांखांबाय आरो गासै बिटिएडि एरियायाव बियो अर जोंब्लावनाय बादि मोनसे गोगोम दोहौ रंजानायजों गोजोनबाय। नाथाय दुलाराय आसामनि बर'फोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद गोग्गाथाव हाबा जानांगौमोन। नाथाय बियो मा जाबाय, दा जेसेबांनो रंजादों नाथाय बिनिफ्राय खावसे बाहागोआनो एसेबांनो दुखुआव जानानै दंगासिनो दङ, जायनि थाखाय जोंनाव गोबां डिबेट ओंखारगासिनो दङ। जायफोर डिबेटखौ नुनानै जोङो बिटिसि बासिबाबो हठात आङो स्पेसियेलि आङो नेचार पाब्लिकेसननि जा बिगोमा आं बिटिसि चिरां डिस्ट्रिक्टनि, अब्लाबो आङो बेखिनियावबो थोजासे गोजोननाय मोननो हायाखिसै। हठात जेसेबां गोजोननाय लानांगौमोन बेनिफ्राय बांसिन दुखुसो लानांगौ जानानै फैगासिनो दङ। दा नुनो मोन्दों बर'फोरनि गेजेराव जोंनियाव नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों मोनसे कमेन्ट। बे कमेन्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों डिभाइडआसो 50-50नि गेजेराव डिभाइड बड' 50-50 जानायनि थाखाय आखाइ खब। बे बाथ्राया जाहैबाय साननो गोनां जानानै दंफैयो आरो बेखौ जोङो नायनायाव दासिम नुनोबो मोनगासिनो दङ। बे जाहैबाय बिटिआरआ जोंनि बर'फोरनि गासैबोनि थाखाय माबा मोनसे मुलाम्फा जानांगौमोन। नाथाय बियो बिटिसि बा बिटिआरनि जानाखि एलेखा गोलैगोन बिनिफ्राय बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बियो नाथाय जेबो मुलाम्फानि खोथा बाहाय मख'नाय गैलिया। दा नाथाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव सिङावसो दंना गैया बेखौ जोङो साननो गोनां। दा बेखिनि बाथ्रायाव आङो फार्स्टआव नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो लाग्रोदों गोबांथार डिबेटफोर, कमेन्टफोर। दा बे कमेन्ट आरो डिबेटफोरखौ लानानै जोङो मोनसे थिरांथायाव फैनो हायो नामा? बे थिरांथायानो जाहैबाय बेखिनि समाव दा गोबाव खालामाजासै सनितपुर आरो बिश्वनाथ आरो ओरैजाय गहपुर जेसेबांनो सानजा आसामनि बर'फोर बिथांमोननि थाखाय सिङावनो जा सायावनो जा मा दंमारो बेखौ जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा कनफार्मेसन खालामहैनांगौ आरो मा बिथिङाव बिथांमोनहा मुलाम्फा जागोन बेखौ लानानै मोनसे स्पस्ट' भाबै रोखा रोखायै प्रेस मिटआनो जा बा नोंथांमोना गोजानाव जायफोर जायगायाव बेफोरबायदि सुबिदाया मोनाखै बैफोर जायगानि बर'फोरजों थांनानै कमप्रमाइस खालामहैनानै मा दंमारो सिङाव मानि थाखाय गुबै बिथांफोरखौ जोङो बाहाय सावरायहैनांगौनि गोनांथि जानानै दंसै होननानै आं सानदों। मानो होनबा जेसेबां दिन बेबायदि थाबाय थागोन एसेबां दिन बिथांमोन बर'फोरा बैफोर जायगानि बर' बिथांमोनहा जोबोद जाल्लायाव गोलैगोन, बोराबनायनिफ्राय बोराबनाय जालांबाय थागोन। जायनि थाखाय दिनैनि दिनाव फुथुला खालामनानै सनमान गैयै असनमान खालामनाय बा मान हानि खालामनाय बायदिसिना बिथिङा लिडारफोरनि सायावबो गाखोलांगासिनो दङ। दा बेयाव गुबुन हारिफ्रासो बर'फोरनि लिडारफोरखौ बा बर'फोरनि सायाव बेबायदि गाज्रि खालामदोंमोन, नाथाय जोंनि बर'फोरनिफ्रायनो बे खालामजानांगौ बायदा जानानै फैगासिनो दङ। दा बेनि थाखायनो बिथांमोनहा थांनानै जुदि सरकारा हराखैब्लाबो स्पेसियेलि बर'फोरनिफ्रायबाबो जा माबा मोनसे बा बिटिसि सरकारनिफ्राय बा बिटिआर सरकार जागोननिफ्राय बैफोर ओनसोलाव माबाफोर अनसुंथाइ माबाफोर माखासे एखुथा खामानि बा हाबाफारिफोर लाहैनो हायो नामा बेनि सायाव सिन्था धारा खालामनांगौनि गोनांथि दंफैयो आरो बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो सलिउसन खालामनांगौ जानानै दंफैसै। मानो होनबा सनितपुरनि बर'आबो बर'नि फिसा, बिटिसि क'क्राझारनियाबो बर'नि फिसा, चिरांनियाबो बर'नि फिसा, लखिमपुराबो बर' फिसा, गासिबो साफ्रोमबो जों बिदा फंबाय जोब। आरो जों बिटिआरखौ दिनै मोननो हाबाय, बेयाव बिटिआर एलेकायाव थानाय बर'फोरनि डिमान्ड, बर'फोरनि सोमावसारनायनि थाखायल' बिटिआरखौ मोनदों बे नङा। सनितपुरनि बर'आबो बाहाय सोमावसारफादोंमोन, लखिमपुरनि बर'आबो बेयाव सोमावसारफादोंमोन आरो सानजानि जेसेबां बर'फोर दङ बिथांमोनाबो बाहाय सोमावसारफादोंमोन। जिहेथु दा बे मानो होनबा जोङो बिनायाव बिबाय नाथाय मोननायाव राननानै जानांगौआव बा जानांगौनि बेलायाव सोरबा बिदा गिदिराल' मोनजानाय बेबायदि जागासिनो दङ। अदेबानि जों बेखौ नुनो मोन्दों आसाम नाङैनो बर'फोरा दङ बुंजायो, नाथाय दाब दाब जायगायाव थानाय आसामनि बर'फोरखौ जोङो बाहाय बुंथ'वाब्लाबो जागोन। नाथाय स्पेसियेलि नैबे साहा इन्ड' भुटान बर्डाराव
जायफोर बर'फोरा थानानै दङ बिथांमोना मोनसे दान्दायावनो गसंनाय बाथाय जों दान्दा मोनसेयावनो गसंनानै दङ आरो बे दान्दा मोनसेया खुन्थियानिफ्राय बिजौहालागैया थबस्र' जनो नागिरगासिनो दङ। अब्ला जुदि खुन्थियानिफ्राय थबस्र' जयोब्ला बिजौआ गोलैखागोन कि गोलैखागोन खुन्थिया बाहागोआव जायफोर दङ बे दान्दायाव बेल' गसंथानो हानाय जाहैगोन। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो सोमावसारारि बिथांमोनहा एखेयानो साफ्रोमबो सोमावसारग्राफोर साफ्रोमबो जों बिदा फंबाय गोजा बे हिसाबै जोङो जाहाथे गावजों गावनि गेजेराव बेबायदि दाङाबाजि जाबाय थाया आरो बे दाङाबाजिया जाहाथे अरलांनायनिफ्राय अरलाङा बेखौ नोजोर बोनानै थाबैनो दैदेनगिरिफोरा बैफोर ओनसोलाव थांनानै सल्भ खालामहैनांगौ। बेनो सरकारनिफ्राय जुदि बेखिनि ओनसोलफोराव सुबिदाखौ हरजोबाखैब्ला बर'फोर हिसाबै बिटिआरनि सरकार जागोन हिसाबै जोङो बिटिआर सरकारनिफ्रायनो माखासे राहा लाहरजायो नामा, बर' हिसाबै जों माखासे राहा लाहरजायो नामा बेखौ नोजोर बोनांगोन। बेखौनो आसा खालामबाय। मानो होनबा बर'फोरजों बर' जेसेबां दावराव जादों बेखौ नुनानै गुबुन हारिया आरोबाव बुजि मोननानै बिथांमोना बांसिनै फेहेरलांगोन आरो थासारिया जोबोर गाज्रिसिन जालांनो हागोन। दा जोङो दा डिबेटआवल' नुनो मोन्दों बेफोरबायदि बाथ्राखौ, नाथाय आरो जोंनि अर सुनानै होग्रा जायफोर खौरां बिजोंफोर दङ, गुबुन रावारि खौरां बिजोंफोर, बिथांमोननि आखायाव जाहाथे बेफोर जोंनि नांलाय खमलाय जालायनाय बुन्था बानायजालायलायनाय दैदेनगिरिफोरा दा बे बाथ्राफोरा जाहाथे हाबहैया आरो जोंनियाव बांसिन स्प्रिड जाया बे बुस्थुखौ नोजोर बोनानै जोङो कमेन्टरफोराबो बा डिबेट खालामग्रा नोंथांमोनाबो जाहाथे दैदेनगिरिफोरखौ खावलायहरो जायखिजाया हाबाफारिनि गेजेरजों जानो हागौ बेयो हरैनि बर' फरायसा आफादनि ना गुबुन गुबुन आफादनि आनसलिक बा डिस्ट्रिक्टनि थ्रुयैनो बिथांमोनखौ खावलायनानै लांनांगौ आरो फेस टु फेस सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ फोजोबनांगौ। नङाब्ला आरो जोंनियाव गोबां जेंनाया लुफोरनो हायै बायदि मोनसे अर जाबोनो हागौ। बिनि थाखायनो साफ्रोमबो कमेन्टर बिथांमोनखौबो खावलायनाय जाहैबाय जाहाथे अफिसियेल बा मोनसे बिथांमोनजों फेस टु फेस मोगा मोगि सावरायलायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ जाहाथे सुस्रांनायनि राहा लानो नाजायो। जाहाथे बेखौ आं खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।